एलक्र'डाक्सनि इउटिउब चेनेलसिम फिन गासैखौबो फरायफिनबाय। दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनो होननानै फैलायबाय। जोंनि गोबां मानसिफ्रानो लाखखौ फोथायो आरो जोङो लाखखौ दुसियो। मा जिउ दानानै हरखो इसोरा आंनो होननानै। नाथाय दिनै नोंथांमोननो मोनसे बाथ्रा लानानै फैदों आङो, जाय बाथ्राजों नोंथांमोना गोसोआव बोलो मोनगोन जिउआव दावगालांनो थाखाय। सासे मानसि दङमोन, बियो मासे गराय बायनानै लाबोदोंमोन। रेस कम्पिटिशननि थाखाय, खारनाय बादायलायनायनि थाखाय मासे गराय बायनानै लाबोदोंमोन। आरो बे गराया बिराद गोख्रोङै खारनो हायोमोन। आरो बे गरायखौ बायना लाबोनानै गरायनि दोननाय जायगायाव मोनसे साइन बर्ड होनानै दोन्दोंमोन जे द फास्टेस्ट हर्स इन द वर्ल्ड होननानै साइन बर्ड होनानै दोन्दोंमोन, जेराव गरायखौ दोनो बियो। आरो बिदिनो बियो गरायखौ फिसिनानै लाखिदोंमोन, जाहोनानै लोंहोनानै। नाथाय बियो गरायखौ बियो प्रेक्टिस खालामहोआखैमोन, खारहोआखैमोन। मानोना बियो सानदोंमोन जे गरायखौ एसे आरामै लाखिनि, जाहाथे बियो मोजां शेपआव थायो, बिनि महरा जाहाथे मोजाङै थायो, बिखौ खस्थ' खालामहोलिया। फैनाय बोसोराव खारनाय कम्पिटिशन दङ, बे खारनाय कम्पिटिशनाव बाहागो लाहोनांगौ गरायखौ। दा बांद्राय एक्सारसाइज खालामहोबाय थायोब्ला गरायनि महरा, सावस्रिया, देहाया मोजां थानाय नङा होननानै बियो आरामै लाखिबाय थाबाय गरायखौ। बिदिनो दिना बारलांबाय, बोसोरसे जाबाय। बोसोरसेनि उनाव रेसिं कम्पिटिशनाव गरायखौ बाहागो लाहोबाय। दानिया बिनि गराया लास्ट जाबाय खारनाय बादायलायनायाव। बियो सानदोंमोन जे दिस इज द फास्टेस्ट हर्स इन द वर्ल्ड, मुलुगनिनो बयनिख्रुइबो गोख्रैसिन खारनो हाग्रा गराय होननानै सानदोंमोन बियो। आरो साइन बर्डआव लिरनानैबो दोन्दोंमोन। नाथाय 1 बोसोरनि उनाव नुनो मोनबाय बिनि गराया खारनाय बादायलायनायाव लास्ट पजिशन थांबाय। दा बिनिखायनो बियो गरायखौ लाबोनानै साइन बर्डखौनो सोलायनानै लिरनानै दोनबाय, द फास्टेस्ट वर्ल्ड फर द हर्स। गरायनि थाखाय मुलुगासो फास्टेस्ट, मुलुगाव गराया फास्टेस्ट नङा। दा बे सल'निफ्राय मा मिथिखो जोङो? सल'आ सिम्पोल, गुसुं। सल'नि थाखाय जोङो बेखौनो मिथियो, बे गरायनि बिगोमाया बे गरायखौ बोसोरसेयाव सानसेबो प्रेक्टिस खालामहोआखैमोन, सानसेबो ट्रेनिं होआखैमोन। आरो बियो मोजाङै थाथों, गरायनि देहाया मोजां थाथों होननानै जाहोना लोंहोना माने गरायनि दोनग्रा जायगायाव बेखौ दलल' दोनबाय थादोंमोन। जायनि जाहोनाव बियो 1 बोसोरनि उनाव बयनिख्रुइबो लेजिसिन गराय जादों, बियो खारनो हाथारै। थिग जोंनि ब्रेनाबो बेबायदि। नों माबा मोनसे जिनिसखौ रोंनायनि उनाव नों जुदि बेखौ प्रेक्टिस खालामबाय थायाब्ला, रिभिजन खालामबाय थायाब्ला, नों बेखौ साननैनि उनाव बावगारगोन। साननैनि उनाव बावगाराब्ला सप्तासेनि उनाव बावगारगोन। सप्तासेनि उनाव बावगाराबा मास मोनसे, बोसोरसेनि उनाव नोङो जि रोंदोंमोन गासैखौबो बावगारलांजोबगोन नोङो। बेनिखायनो जोङो फरायसाफ्रा पार्टिकुलारलि नों जा रोंगौ नों बेखौ प्रेक्टिस खालामबाय थानांगोन उइदिन पार्टिकुलार इन्टारभेल। मोनसे थि समनि गेजेर गेजेर नों बेखौ प्रेक्टिस खालामबाय थायाब्ला नों बावगारखागोन। बावगारनाया मानसिनि नेचारेल केरेक्टारिस्टिक। रावबो मानसि गैया बुहुमाव जाय बेयो बावगारा। साफ्रोमबो बावगारो। जोंनि खायसे फरायसाफोरखौ आङो बुंनाय खोनायो, आङो एन्सारफोरखौ गोसोआवनो थाया, आङो पइन्ट्सफोरखौ गोसोआवनो थाया। गोरों मानसिफ्रा माबायदि गोसोआव थायो? आं बिराद मुखस्थ' खालामो, आं गोसोआवनो थाया, बावगारफिनो आङो गोसोआव थाब्लाबो। देट इज द प्रब्लेम। नों बावगारखागोन, बेलेगाबो बावगारो, सोरबा टेलेन्टेड गथ'आबो बावगारो। नों गोसोआव बेखौनो लला, जों गासैबो बावगारो। नाथाय बावगारै खालामनायनि, गोसोआव लाखिथाबबाय थानायनि मोनसेल' मन्त्र दङ, बे मन्त्रआ जाबाय रिभिजन। साननैनि उनाव, सानथामनि उनाव, सप्तासेनि उनाव, सप्तानैनि उनाव, मास मोनसेनि उनाव, मास मोनथामनि उनाव नों बेखौ सम रिभिजन खालामाब्ला नोङो जि रोंदोंमोन, नोङो जि रोंगौ बेखौ नोङो टटेलि बावगारलांजोबगोन नोङो। अब्ला नोङो एग्जामाव लिरनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा प्रेक्टिस खालामनांगोन आरो सम रिभिजन खालामनांगोन रोंनायखौ। अब्लासो नोङो जा रोंगौ बेखौ गोसोआव थाबाय थागोन, नङाबा नोंथाङा बावगारलांजोबगोन। स' दिनैनि भिडिअ बेखिनिखौनो सावरायबाय। उननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै भिडिअ दोनबाय। गोजोन्थों, बाय बाय, सि इउ नेक्स्ट।